रोदोम वाट जाबाय दुगैनाया येस माबायदि मोनखो दुगैनानै बरिया बरिया नामा येस सप्तासे मानि दुगैयालासिनो थानानै देहायानो जिनिर गोजा जाजोबदोंमोन थै आरो दिनै दुगैनानै 25 केजि मानि जिनिर ओंखारदों देहानिफ्राय नुवाखै दिनै दुगैनायखाय नोंखौ कटक हेन्डसाम नुदों माथो सानदों आदसा रोदोम बुं बेफोरबायदिनो साफा सुफा देलायनानै ओंखारब्ला नोंखौथ' गथाय सिख्लाफोरानो मेगन खेबगोनलै सब सिख्लाफोर मेगन खेबगोन खोनासं दे बखि सिख्ला माने फैसा जाग्रा बेनिफ्राय गलापिया गलापिया नङाब्रा उरबक गलापिया जादों सासे मोजां मा होनगोन इखो सिख्ला मोजां सिख्ला माबोरै बिलाय मोजां सिख्ला जानो हाखो कारन दं मोसौ मा कारन नोंनो बुंलाय दानि जुगाव मोजां सिख्ला होनोब्ला माबायदिखौ होनो आंनि बायदिबाथ' बयफ्रेन्ड गैयि सिख्लाखौसो होनगोन एक्जेक्टलि गलापिया रावबो बयफ्रेन्ड गैया मिथिगौ बेहादि बेस्ट फ्रेन्ड दङ बेस्ट फ्रेन्ड थाबाय मालाय माथो जाखो दानि जुगाव बयफ्रेन्डनिख्रुइ बेस्ट फ्रेन्डआसो बांसिन सिनजायो थोद बुरबक सिनिजाबाबो खिरमिस जागोन माथो थोद मूर्ख आं मा बुंनायदों जेबोखौनो बुजियाखै माथो नोंलाय नों दाबो बेयावनो दोनगासिनो बेयाव थाया अबाव थाग' मोजाङै मोजां थांनानै आंनो सेरेब हाबसे लानानै फैथां मा जाखो फटाफट थां मा थाङा हो नों लोंगोन आं लायना फैबाय थानांगोन नामा मानो थाङा बेलाय हो अत गिदिर गोलाव थांलाय फैलाय खालामबाय थायो इसानाव आरो आं बिसानाव सेरेब लायनो थांनांगौ गिदिर गोलाव माने मा बुस्थु बेलाय मानसिलै आदै मानसि सारमोनाबो बिसोरनावसो लोंनो फैबाय थायोब्रा थै बिसोर लोंग्राफोरखौबो सनमान लायो नालै आंखौदि सोरबा सोरबि सेरेब लायबाय थानाय नुनानै मदारु होनना गाबज्रिलाय लाङो नोंनि मोखांखौ साफा नुयो नालाय बेखायनो एदावो आरो ओइ आंनि मोखांखौ साफा नुमारो ओइ नोंखौ सेरेब लायोनोसो बुंफ्लादों न'आवनो पलिटिक हा मोजाङै लायनोबालाय नङाबा बिगुर मोनजागोन बिगुर मोनजानोथ' देरबोबाय आं मानसिफोरा कमप्लेन जाना देरो हरलिक्स जाना देरो आरो आं बिगुर जानासो देरदों नों लायगोन ना लेक्सार मारिबाय थागोन हा थांगोनलै थांगोन थां दानो थांनानै लानानै फै